long live, long live, long live. Tripura Motha long live, long live, long live. TWF long live, long live, long live. Orang bisa mana kan mesti ya berapa nol. Orang bisa mana kan mesti ya berapa nol. ठीक है ठीक है तेरे मने Chalo bunda kau kita. Jumpuin para kita baru luar bah. जों तिनि बाय 6-7 दिन गुरक लायजाक जों सिनि महाराजानि हामजाक मानि मानि ककनो पिरनानि बागै जों तिनि अरो जों आजारिपारा सुमन्तपारा तार बयराबिल जों तिनि गाबार खायनानि हिन दङ जों जे थांमानसाक सिनि महाराजानि ककनो पिरै जों थालायनानि हिनि तिनि नंखौ लायजाक हामबाय नक तिनि जे अरनि अकामिनि अग्रा साखरा मालाय न नं बखार खा भाइ माथं जाखा अबोथ' जों आसक दिन गुरक गैतं मानि नुकुरक तो साव सिनि बुबा ग्रानो जों मलास नायनाय हिनि बुजक लायखा ब्रक बसाव आव नायलायनाय हिनि जों बरकनि रिएक्शन तो जों काहाम न मानो ताक पजन्त आसा खायो सिनि बुबा ग्रानो जों जिति नाय हिनि बायनि सिनि मुंजे आं 26 आश्रामबारि ब्लक कमिटिनि सेक्रेटारि मितु देब बर्मा तेसिनरो फाइ मानजाखा सिनि 26 आश्रामबारि ब्लकनि मेम्बार समीर देब बर्मा तारपरे सिनिरो YTF नि TWF नि तारपरे सिनि खयजुनालनि भाइस चेयारमेन साथिनि साबजुनालनि चेयारमेन सुबास जत्तो फाइ मालाय मानजाक जागर नक तिनरो बोसोर रंना जाव तिनि जर फेमिनामा जों तिनिरो 150-200 ङै थांखाना हामबाय